हेल' लोगोफोर एसे लाइभआव फैदो दसे टाइम पास ओरैनो रायलायनोसै आरोना ओंखाम मोनसान्दि ओंखाम मोनथ'वाखै नालाय दायो दा ओंखायनो ओंखाम मोनसान्दि एसे रायलायलायनोसै बुहुद गोबावनि उनाव दिनैहाय आरोना लाइभआव खोन्थालाय हरदो सोर सोरना मा मा ओंख्रै रावबो गैलाथ'वा माथो एसे थान्दा थान्दा ना गोजां बोथोर आच्छा सासे फैजेनबाय समजित नार्जारि आदा नोंसिनाव ख्रिस्टमास जाहैनांगौ अके बेलकुल फैनो हागोन फंबाय खिन्थु फैबा ओरैनो गलांनाय नङालै मोसानांगोन खिन्थु ओरैबायदि धामाका लागावगोन मोसानाया आं न'आवहाय एसे अफारखौ लागावना होनोसै ओमफ्राय नों ओरै मावदो आरोना मोसानाया जागोन फै खुनु टेनसन गैया होख्लायबो जानाय लोंनायनि बोथोरावथ' आरो बे जानायानोखा आरो बे इन्जय खालामनायानोखा आरोना फैनो हागोन गोसोबायदि खुनु बादा गैया आरोखि ओमफ्राय लोगोफोर सोर सोर अबाव निउ इयाराव पिकनिक जाहैगोन एसे कमेन्टआव खोन्थाहरदो अबाव जाहैगोन लकेसनफ्राखौ अबाव नायनानै लादो एसे थाब थाब खोन्थाना हरदो दे लोगोफोर जोसेफ नार्जारि हेलौ होनबायलै हेलौ हावनो होद मामा होनखोलै आदै जगेन्द्र ओमफ्राय माब्रै दं खबर सबर लसेफ नार्जारि मोजां दा खबरफ्रा दिनै लाइभआव फैनाय नायदोंलै एसे गोबावनि उनाव आरोना ओमफ्राय बिपर बर'नोलै हेल' बाहागि माबोरै मोजांलै मोजां बिपर बाहागि बिपर बर' मोजां बिराद मोजां आरोना थेंक इउ आरोखि ब्रादार नायोलै आं नोंसिनि चेनेलखौबो ओमफ्राय सोरनिबा माबाखौहाय नायनानै आं कमेन्ट हरनो बावो समावहाय बिदि जायो आरोना थेवबो नायखायो लोगोफोरनिखौ ओमफ्राय गोसोआव फैबा कमेन्ट हरबाय बिदि आरोना ओमफ्राय रनजय टप्प होनो नै हाग्रामा ब्रिड्सआव ब्राइड ना आदा हाग्रामा ब्रिड्स माने आं बुजियाखिसै ब्रादार खालामहरफिनदो हाग्रामा ब्रिड्स प्रान्जल टप्प होनदों हाग्रामा ब्राइड्सआ आदा हाग्रामा ब्रिड्सखौहाय मा दंमोनथाय आं बावबायलै एसे हरफिनबानो जाबाय आरोखि ना ओमफ्राय मा होननांगौ जाखो जिबियल इस्लारिनो आदा नों महायनि मिथिया आं दाबो आदसा ब्रादार आं माबालै चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बाजारनि खोला परबतझारा गामि आरोना जोंना लोगो हमफैनो हागोन मालाबानि समफ्राव आरोना खैला मैला परबतझारा गामिनि ओमफ्राय बिपर बर' दे इसोरनि अननायाव दङ अके मोजां ओमफ्राय दे एसे थाब फैलायदो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव लागावना हरदो एसे सोर मा सानदों गोसोफ्रा लागावना हो गोदान बोसोरावहाय एसे सोर अबाव टारगेट दं ओमफ्राय सोर मा खालामनो ओमफ्राय ख्रिस्टमासनि सोरबा गोदान बायबाय नामा एबा अबावबा मोजां जायगाफ्राव बेरायहैनो गोसो जादों नामा एसे लागाव हरदो दे कमेन्टफ्राव सनालि औवारि हाय आदानो हाय आं रोंलायलाङालै कमेडि ओरैनो जास्ट नोंसोरजों रायलायदोंल' दे कमेडि रायलाय आङो कमेडि माबानोब्ला एसे मेथाइ खनफ्रावनोब्ला गिटार थानांगौ आखाइयाव गिटार गैयाना आंनाव ओमफ्राय आं खाथियावहाय माबानोहाय ओरै मबाइलखौ गंसे इउस खालामबावनाय जाबाय आरोना गंनै ओमफ्राय मा होनदों नै सनालि औवारियानो होनदों नै मोजां खबरा होनदों मोजां खबरा गाज्रि नंथ'आ बर्थमान इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ जिन्दायैनो दं आरोना दा बेनो आरोखि मोजां
ओमफ्राय बेजों लोगोसे सनालि बिफर बर'नोलै ओंखाम जानाय ना ओंखाम जाखांबायना जानांगौमोन मथा मथि ओंखामा जाथ'वाखै दासो जोंनि हख्लायगासिनो दं आरो ना ओंख्रिफ्रा खिथिं खथां गिदिं गिदिं टेन फावथेन ओंख्रियाथ' आं एडभान्स खोन्थाहरग्रोखानायसै ओंख्रिया मा आलु ओमफ्राय फुलकफि आरो ना ओमफ्राय टमेट' होदेरबाय ओमफ्राय ना एलेंगा भाजा एवबाय आरो बेखौनो दिनै जानोसै आरो सनालि औवारि आंहा दासो नोंनि लाइफआव आदसा थेंक इउ सनालि औवारि सिस्टार नेटआबो एसे प्रब्लेम जाबाय थायो जोंना दासान्दि बारा थिग जायाखै नेटआ मानो बिदि जाबाय थादोंथाय दाबो दिनै नेटआ एसे प्रब्लेम जागासिनो दंखायो हुर हुर थाङो हुर हुर फैयो आरोना ओमफ्राय एसे थाबथानाय मोनो मा रोखोम जादोंथाय नोंसिनावसो नुनाया ओमफ्राय दाथ' आरो नेटआ एसे प्रब्लेम जागासिनो दङ नै ओमफ्राय प्रान्जल टप्प आदानि इउटुब चेनेलखौ नायबाय थायो आं आदा अके थेंक इउ ब्रादार नोंसिनि अननायावनो आरोना गावजों गाव नायलायाबा ओमफ्राय आंबोथ' आरो बेलेगफोरनिखौ नायखायो ओमफ्राय आंनि चेनेलखौ नायनायनि थाखायबो प्रान्जल टप्पनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय आरोखि ना थेंक इउ आंनि चेनेलखौ नायनायनि थाखाय आरो ओमफ्राय माबाया होनदों नै जसेफ नार्जारिया मा बाथोन जाखोरा ब्र ना जोंना बाथोना माबासोलै बैग्रिथ' गैया दा बर्थमान बाथोना दा दुन्दियाफोर जाया बे बाथोन गैयाबाथ' ओरैनो खहाबनाय मोनखा ओंख्रिफ्राखौ नोंसिनावसो आलासि जाहैनांसिगोनलै माथो इदलाय खबरफ्रानो सिरिथारा ओमफ्राय बिपर बर' होनदों बाहागि एडभान्स हेपि ख्रिस्टमास होनदोंलै हेपि मेरि ख्रिस्टमास होनदों थेंक इउ एडभान्स हेपि मेरि ख्रिस्टमास ब्रादारनिसिम थेंक इउ हा गोजोननाय थाबाय ब्रादार बिपर बर' जिबियाल इस्लारि होनदों आंबो बेंटलनिनोखा आदा आदसा थेंक इउ ब्रादार ओमफ्राय बेंटल मा गामिनि ब्रादार एसे कमेन्टआव खोन्थाहरफिनदोलाय आंबोथ' बेंटलाव थांबाय थायो बर्थमान बेंटल मा गामिनि एसे मालाबाफोर बेंटल बाजारफ्राव थांबा रायदावबानो जाबाय आरोखि ना नुब्ला जेखिजाया जा लामाफ्राव नुवा मानो एसे रायदावबानो जाबाय आरो दा एसे माने गोसोफ्रा गोजोनसिननाय मोनो आरो जेनेबा साननो नाङा माखासेफ्रा सोरबा बायदिया सानो जाहैदों रायदेरनाय नङा नामा सानो जाहैदों ओमफ्राय दा जोंथ' आरो फुरा माने फ्रिखा नालाय जों रायज्लायदेरोबानो माने रायज्लायखायो आरो एसे लामाफ्राव नुयोब्ला रायदावदेरबानो जाबाय आरोखि जिबियन इस्लारि ओमफ्राय मा होननांगौ जाखो 669 फाननोलै माइ हट फट' हियार मा जाखो इयो अके ब्रादार माने आंनि चेनेलाव फैनायनि थाखाय बर' जाखो ना हारसा जाखो एसके बड' ब्लगखाय आं बर'ल' लागायोलै बड'निल' बांसिनानो फ्राय सोरजोंबा सोंनाय मानाय जाब्लाल' आं एसे दस्रा जाथिफोर माबाखौहाय भाषाखौबो बाहायनांगौ गोनां जायो आरोखि माने चेनेलाव बड' ब्लग होनायखाय माने माने हिन्दी ब्लग माबा माबि एसामिसफोर लाबोआ साननो हागौ आरो ना खारन आंनि चेनेलनि नामानो एसके बड' ब्लगखाय माने बड'नि लाबोबाय थानाय जायो आरोना बेखायनो माखासे आंनि बुहुत माने बर'नि अनगायै दस्रा साबसक्राइबारफोरबो दं भिवार्सफोरबो दं माखासे माजे समाय बबेबा कन्टेन्ट लानायफ्रावल' फ्रायनो रायलायनाय जायो आरोना दा गुबुन भाषायैहाय भिडिअ लाबोयैनि थाखाय दुखु मोननाङा आरो दा बेनो आरोखि ओमफ्राय सनालि औवारि गोजाङाखै नामा आदा गोजांनायालाय गोजांनाय मोनथ'वाखै जास्ट नै माबानिफ्राय खैला मैला बाजारनि एसे खोलाहा जोंहा माबा एक्सप' लाबोदों आरो ना फिसा ओरैनो जास्ट माबा माबि थोरसि लथा लंपेन्ट गस्ला हेन टेन लादु लयान मोनसोगारो आरो ना काप प्लेट माबा माबि एक्सप' ओमफ्राय गोरलैफोरनि गेलेनाय मानाय माबाफोर दङ ओमफ्राय ट्रेन बायदिसिना खारग्रा गोरलैफोरनि उन्दैफोरनि बानायनो लाबोदों आरो मानो होनना बुङोब्ला लाइना भल्टेज दोआनो दा बेफोरखौ लांफिननाय जाबाय दा मोननैसोल' दंसै आरो दा बे एक्सप'आवनो बेरायहैदोंमोन फिथा लावदुम मोनजायो पानिफुरि मोनजायो ओमफ्राय गोथां मोजां 12 बाजा लगायनायनि मोनजासोगारो आरो दा बेखौनो उदै बुंलायजासे जाना फैबाय जोङो फिथायावबो मोनबैसे बुस्थु होयोथाय जेखिजाया होदावखायोल'खा आरोखि
दा बेखौनो जालाबायनानै फैबाय गोजांनाय जाथ'वाखै दा कम्बल जोमनोसै ओमफ्राय जसेफ नार्जारिया मा होनोनो फैनो हागोन ब्र अके अके ख्रिस्टमासाव रेडि दे थांगोन सयथिबो बिलकुल थांगहैगोन दे ओमफ्राय नोंसोरबो फैनांगौ जोंनावहाय बेनिफ्राय बिफर बर' बाहागि रथ'लाय आं एसे बिजि दं अके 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 ब्रादार अके बिजियाथ' आरो मानसि हिसाबै थाखायोना दे गोसोबायदि आरोना ओमफ्राय जिबिआर इस्लारि मा होनदों बेंटल सेरफांगुरिनि आदा अके बेंटल सेरफांगुरिनिसो ने आदा मा होननांगौ जाखो आङो आमायसो सिबिएस मोननि गामिनि ने सिबिएसखौ सिनायो दा आंखौहाय बिमाय जायो बियो मालाबा थांगोन आङो र' सिबिएस मोनाव दाख्लैहाय हाबबोनो नागिरदोंमोन आङो माखासे टाइमनि आंखालाव आं हाबबोनो मोननाय जायाखिसै मालाबा बेरायहैगोन आङो र' सम मोनबा ओमफ्राय बिजुलि बसुमतारी नै मोसौ बेदर जाहैनांगौ दे आदा नोंसिनाव ख्रिस्टमासाव सरि दे सिस्टार थारमाने जोंनिया माबासो अमा बेदर गोजासो लानाय जागोन ओमफ्राय दाउ थागोन आरोखि ना जाफैनो हागोन अमा बेदर थागोन ओमफ्राय दाउ लकेल थागोन आरोखि जाफैनो हागोन माने जों आंना बहुद लोगोफोर फैगोन ओमफ्राय आं बेलेग जायै बुस्थुखौ आं लाबोथ'ला आरो माने लोगोफोर फैगोन नालाय आंना दा जाफैनो हागोन आरो दाउ बेदर थागोन ओमफ्राय अमा बेदर थागोन आरो बेनो थाजा थाजा ओरैबायदि एवथिं एवथां मोनजागोन आरो ना इन्टारेस्टिं हांख्रेम जाख्रेमबो जानो हागौ दा बेनो आरोखि ओमफ्राय रुपेश बसुमतारी मा खबरलै नोंथां मोजांलै मोजां खबरालाय गाज्रि नंथ'आ बर्थमान रुपेश बसुमतारी नोंथां गोजोननाय थाबाय लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा होनदोंनो नोंथां ख्रिस्टमासनि मिनि हरबायलै बिथाङा ओमफ्राय राधिका नार्जारिहाय आदा ख्रिस्टमासनि लाहार फाहार जाबाय दा ओंखाम जाखांबाय दा ख्रिस्टमासनि थाखायथ' एसे लाहार फाहारा जाबाय जानाया एक्सुवेलि बायजोब्बाय बायनांगौखिनिफोरखौ बायजोब्बाय गाननाय जोमनाय हेन टेन गासैबो बायजोब्बाय खरस थरस खालामजोब्बाय ओमफ्राय गाबोन लास्ट बाजार आरोना ओरैहाय भुटान बर्डाराव थानाय दादगारि बाजारावहाय हख्लायलांसिगोन गाबोन बेनिफ्राय डाइरेक्ट गेलेमफुं थांगोन लद्राय थांगोन ओरैबायदि हेन टेन भुटानखौ गाबोन ना गुरनाय बायदि गुरनानै फैगोन आरोखि आङो दा फार्स्ट टाइमावनो आङो ओरैहाय दादगारि बाजारावहाय ओरैबायदि 3 घन्टासो बाजार जाग्रोखानायसै दावखोलाय फावसैलाय सोर साबैसे फैदों गासैखौबो साननानै लाजोबखागोन आं गाबोननि दिनाव दादगारि बाजाराव ओमफ्रायसो जाखां लोंखां हटेलाथ' बिलकुल दंखायो हटेलाव ओंखाम जानोसै अमा बेदरजों ओमफ्राय लागाव लांनायसै ओरै भुटानावहाय बुम थखासि जुनि मसारु तजगिमिना वेनलायनोसै आरोना ओजों ओमफ्राय चान्स मोनोब्रा खमलाफ्रा बेसेबां दाम एसे ख्रिस्टमासाव जानो फनायथामसो बायनानै लाबोनोसै आरो एसे बेदर जाना आंगायल' मोनबा गब होनोसै ओरैथ' खालामाथिजों दाख्लैहाय ओरैबायदि गलटेकआव मोजां मोजां खमलाखौनो जासिदोंमोन जोङोहाय थाइसे गथा गिदिर गिदिरखौनो थाइसे गथा बा 1.5 थाखा गथानिनो जासिखादोंमोन लांफैनो हागोन एभेलेबेल दं होननानै ओमफ्राय दा आङो रायज्लायखादोंमोन इनसार्ज सारजोंबो भुटाननि इनसार्ज सारजोंहाय फरेस्टारजों ओमफ्राय दा फ्रायनिनो लायनो हागोन आरोखि लायोबा माने दुस्थुमै खामानिबो मावहैनो नाङा आउट अफ कान्ट्रि नालाय बेलेगनि फरेनियार कान्ट्रि दा बेनो आरोखि ओमफ्राय कमेन्टखौ नायफिननोसै जसेफ नार्जारि दे अबावथो देनांगौ जाखो तात मावजिफ्रालाय मा डिस्टार्बब्रा फुस जाजा लोंजाया बाहाल गफानि फै डिस्टार्ब हट जाजाया लोंजाया बुस्थुफ्रा बेलाय जाबा जाना बुरना खिलाबायग्राखान जोंलाय मावजिनि जारखौ लेवरा फुस फाग्लासो ओमफ्राय जिबिएल इस्लारि सिनाया आदा
असे ओके ओके दे ओमफ्राय सनालि औवारि आदा बाजैखौ खेबसे देखायना ओइ नै ओंख्रि संगासिनो दङ एसे ओंखाम ओंख्रि संदों एसे बिजिथ' गुबुन भिडिअ नायदोंदां सिस्टार दा एसे माबा माबि संगासिनो दं नालाय खामानियाव बेस्थ' जानानै दंथ'यो आरोना दासो मावफैनो मोन्दों माने एक्सप'आव बेरायलाबायहैनानैहाय दासो मावफैनो मोन्दों आरो हाब बे मावजिखौलाय माथो लेवरा जाखोब्रा आंजोंलाय मैथोरा बेखौनो बिगुर खुना हांलायना जागारनायलै आंलाय ओरै बै come here Pussycat why have you been I have been to London होनलायनायखौ खोनाखै नामालाय ओरै फै बहाय थांखो बाल बायदि मावजिबाथाय बारा सैयाथोलै आंना देथारग्राबो हुदा दं आंना मावजिबाथाय सैमाखौनोबा जोंनाव सैमा मासे फाइलि दङ जि अदा बुरनानै उन्दुबाय थाग्रा जोंखासै आं मालाबा देथारफ्रांगोन आं र' बेखौ आव दालाबो आदा कमेन्टल' फरायना खिन्था अके सनालि दे कमेन्टखौ फरायनो बावफ्रांलायलाङो दे थेंक इउ दे एबार कमेन्ट नायनोसै माने कमेन्टआ एसे लेजि फैयो नालाय ओंखायनो एसे लाबा देनांगौ गोनां जायो आरोखि एमबि ब्लग दिनै जाहै नांगौलै आदा अके जाफै एमबि ब्लग ब्रादार फैनो हागोन गोसोबायदि जिबियार इस्लारि सिनायोसो बुंदों आं आदा अके सिनायोब्लाथ' सिनायो बिराद मोजांनि खोथा आं माब्लाबा थांगोन आरोना माब्लाबा बेरायनो थांगोन आङो दे एसे सिबिएस मोनाव थांब्ला आंखौ लोगो हमफैनो हागोन आरोना माब्लाबा थांब्ला आङो स्टेटासफ्राव नङाब्लाबो आं लाइभआवहाय सानसे सिगां बुंखागोन सानसे सिगां बुंबायथाय आंखौ माने थांबाय सानदो आरोना आङो ओरैनो जास्ट माने बेंटल बाजार दिनब्ला आं थांगोन आरोना बेंटल बाजारावहाय ओरैनो बिस्थिबार जायोब्ला ओरैहाय सिबिएस मोनाव आं हाबनानै फैगोन आरो सिबिएस मोनाव बहुत दिननिफ्रायनो थांनो एक्साइटेड जानानै दङ ओमफ्राय मानो होनना बुङोब्ला आं थांनाय जायाखै आरोना जास्ट सनालि औवारि अके दे दादा औ आदा एसार मा जाखो दं नोंसा आदा न'आव आस्सा बुजिसै कथाथ' माने सोर दं आंलाय एसार इउटुबारखौ सोंलायबायमोनलै एसार इउटुबार होननायखाय बे एसार इउटुबारफोरखौसो दामा सानबायमोन आङो जोंनाहा नोमबाजै दङ ओमफ्राय आं दङ ओमफ्राय आंना फिसाला देरसिन दङ क्लास 5आव फरायगासिनो ओमफ्राय सासे फिसाजो दङ बियो क्लास 2आव फरायगासिनो दं आरोना सासे बिहामजो लायनांगौ ओमफ्राय सासे अमा फेन्दा मोनजानांगौ दं आरोना नै जोंबावबायसो फिसालाया मा होनदों रा आं दा जोंबावबाय अमा फेन्दा बिहामजो लायनांगौ होननायनि खिन्थानायनि जोंबावखाबाय जारलालै सनालि औवारि जाखांबाय नामा आदा ओइ जाथ'वाखै दासो संगासिनो दङ फोर फैयो फोर थाङो आं एसे जिसिबि सालायग्रा सान्दिया फिफा नावहाय आं एसे कल खालामहरनि दे मा बेस्थ'आव दङ नोंथांमोनाबो लाइभआव नायफालांबाय थाबानो जाबाय आरो ना एसे टाइम पास आरोखि ना मा लिरदोंमोनथाय आङो र' नामाखौसो बावबाय आं मा लिरदोंमोनथाय औ आरथि हरनि दे नै माथो वाट्सएप कलसो जायो माबायावसो दङ आरथि र' आरथि जिराय बबेयामोनलाय र' आरथि नायफालां दे नै नोमबाजैया फैबाय नोमबाजैया फिसाजोआबो फैबाय नै र' नै मोनबाय नै एसे आं खायदा हरनि ने माथो इदिसो जायो बुनायनि गाहायावसो गोजौनि रिसार्जआनो जोबनासो दंबावो गाहायावसोनो आं बुफिननि दे र' एसे डाइलग हरनायनि आङो गुर लागिसे हाँ पूरा आवाज ओइजे हुआ मा जालायखो हेल'
Hello. How are you? I'm fine, thank you. And you? I am fine, brother. Fine, fine. ओमफ्राय लाइभ भिडिअ'सो दङ। नै लाइभ भिडिअ होलाय औ ओमफ्राय गोदान भिडिअ लाबोआखै नामा? गैथ'थारा खामानि जादोंना। आदसा दाबो बेस्थ' नामालै? हा? दाबो बेस्थ' नामा? दा बेस्थ' नङा ओंखामसो जालाबायनो नागिरदों नै। मा ओंख्रिलै? दिंखियाजों दाउदैजों। आयै दिंखिया भाजा सारायबा होननायनिसो माथो। लाइभआवसो दङलै लाइभआवसो आदा। सान्दिया मोनालाय? भिडिअखौ लाबोगोन र'। हो आदा? सान्दिया मोना मा खालामदों? नै बेबो लाइभखौ नायगासिनो हनै लाइभखौ। आया ए ओमफ्राय सान्दिया मोनाबो दङ दा? सान्दिया मोना मा खालामदों? नायगासिनो लाइभसो नायगासिनो दङ। एसे रायलायनि दे होलाय लाइभआव। नायदोंसो नै लोगोफोर एसे कमेन्ट होदो लागावदो। ओमफ्राय आंनि लाइभनि गेजेर आंनि भिउवार्सफोर ओरैहाय आदा सिकुरसिं मिथिखागौ बि गार्लस बिथांमोननि चेनेला ओरैबायदि इन्टारेस्टिं कमेडि डाइलग लाबोयो सर्ट मुभि लाबोदों ओमफ्राय डान्सबो लाबोयो इन्टारेस्टिं लागावखायो मोसानाया। नायबायसो थादों नायबायसो थादों ने आदा? ना मोनाखै? ओइ सान्दिया लाइभआव फै लाइभआव एसे रायज्लायनो। गैया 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 मोनाखै। ओमफ्राय गोदान बानायथ'वाखै एलबाम? आं मोनसे मेथाइ कभार डेन्स हरगोन र' एसे मोजां सेलेक्ट खालामनानै आं बे मेथाइखौ हरगोन दे। एलबाम खालाम। मा? कमेन्टखौ नायाखै बे दाबो। आङो दा माखासे आं कमेन्टखौ दा दसे उनावनो फरायनानै खिन्थाजोबगासिनो दङ दे थारमाने आं एसे नोंजों रायज्लायदों नालाय ओमफ्राय कमेन्टआ बेवहाय एसे नेटआबो एसे प्रब्लेम जायो फुर फैनो नागिरा मोजां नुनो नागिरा। ओमफ्राय दा आं दसेनि उनावनो कमेन्टखौ फरायजोबगोन आरो ना थारमाने कमेन्टआ एसे खम फैखायो नालाय फैलाजोंनो बाजैजों रायज्लायगौमोन आदानो औ रायज्लायहरनो हागोन नै हेल' हाय हि हा हु होनना बुंनो हागोन आरोखि दा एसे मानसियानो एसे माबा ओंखाम ओंख्रि संनांनायावहा एसे बाथ'दों आं होननाय साइससो जादों। हायबो होनखानाय नङा ने? ओइ आदा नों हाय होनहरसाय सेकेन्ड बेंग्लायनि माबाजों बेंग्लायनोसो हरलायसैलाय आङो। नै नानिया नाइस फेमिलि आदै कमेन्टसो हरना दङ नै बाजैया मा बेंग्लायाथ' दा गैया बेस्राया गुदुं सिङावसो दङ ओंखारनो सान्सआनो गैया खामानियाव। ओइ बाजै बाजै सनालि आयौ ओंखामसो जादों बायनानै सान्दियाबो ओंखाम जादों नामा? निउ इयार मा हेल' बिब्रि बिब्राथारलै।
मा इउएआव मोसाना फैदों नै बेजों आंजों थांगोन बेजों आंजों दे मालाय आदा बेंग्लाया मा लाव दुद्र' फैलायो नामालाय दैयाव हाबनो हायिया बेंग्लाया दै जानजिसे दैयाव बारा गोबाव हाबनो हानोलै आदा बेंग्लाया लागावगोन अनलि 2 घन्टाल' हाबनो हायोनो बेंग्लाय बर'आ ने नालाय नों खिथाहरदों दा ने आखाइ नोंनि होननाया बे आखाइयानो स्लिङैसोलै बिना ने आङो लोगोफोर आंनि भिउवार्सफोर बि गर्ल्सनि अनार नानिमोनजोंहाय कल रायलायगासिनो दङ नोंथांमोननि कमेन्टखौबो आं दा दसेनि उनाव नायगासिनो दङ गाज्रि मोननाङा ओरैहाय नै आदाजोंहाय माने एलबाम बानायगासिनो दङ नालाय बिसोरो दाख्लैबो आइया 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 मा जालायखो खापसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया बेखौ मोसादों आरोना बिसोरो फेन्दा थुब्ला बोखावलायनाय आरोना JCBआव बि गर्ल्स थांनानै नायहैनो हागोन ओमफ्राय आदायाबो डेन्जार सुपार किट होखायो बाजैयाबो सुपार किट होखायो मोसानाया ओरैबायदि इन्टारेस्टिंखा आरोखि SS प्रडाक्सन हा हाय ब्र माब्रै खबर सबर बहुद मोजाङै दंथ'यो बर्थमान दा मोजाङैनो गाज्रि नङा बर्थमान ओमफ्राय नोंनालाय खबरा SB प्रडाक्सन मा रोखोम ओमफ्राय आदा दहाय ना गिदिर गिदिर मोनथ'वाखै ने नोंबो ओंखामसो जादों नामा ओमफ्राय गोदान एलबाम लाबोबावगोन दा दाना मा मेथाइखौ लाबोगोन मेरला लाबोगोन आच्छा ओमफ्राय नों आदा आं नोंखौ मोनसे थिनहरनोसै बाजैजों नोंजों एक्सट्रा स्पेसियेलि लादेरलाय बे नानिमोनखौ दालाफा औ दे ओरैबायदि मोजां लाबोखा आरो सिद्धुजन नायगासिनो दङ थेंक इउ आंनि भिउवार्सफोर आंनावहाय लाइभआव थाफानायनि थाखाय ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामहर आं कमेन्टखौ नायजोबखागोन दा आङो आदाजों कलाव दंखाय एसे कमेन्टखौ नायनोहाय बेस्थ' जानाय बायदि जादों अननानै गाज्रि मोनब्लाबो दुखु दामोन दे दुखु मोनबाथाय ओरैबायदि आंना बिखाफ्रानो खामग्लिलायनाय बायदि मोनखायो आरोखि ना गाज्रि मोननाया मोनसे खोथा गाज्रि मोननायाथ' माब्लाबा सानसेब्लाबो मोजां मोनफिनखागोन नालाय ओमफ्राय दुखु मोननानै थायोब्लाथ' माने ओरैबायदि गोबाव थायो नालाय दा बेखायनो दुखु मोना आरोखि गाज्रि मोनथ'बाबो ना मा होनो आदा औ नंगौ ओरैबायदि मोजां एलबाम नायनोहाय आसा थाबावबाय आरोना आदा एबार होखावदो औ मा औ नुफेरै सिनारिफोरखौ नुनो मोनसिगोन आच्छा बरिया दा बरिया दाख्लैनि बे ब्लगखौ नुदों ब्लगआ SB प्रडाक्सन मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिया जोंना माबासोलै ब्रादार आलु फुलकपि ओमफ्राय टमेट' लगायनाय ओमफ्राय ना एलेंगा भाजा दहाय गामियाव फानदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो बायनानै लादो आङो दा संगासिनो दङ नाखौ फ्राय होबाय ओमफ्राय आलु ओमफ्राय फानलु बाथोन थागोन खोमा दा बेनो आरो नै जोंना आसोला नै गोगोमसैलै नै नायद' नै बादला बादलियावहाय फोरोंनाङासै एसे नै ओरै नाहरब्रा नै ओमफ्राय रहित बसुमतारी हेल' आदा दाख्लि निज्लागुरियाव लोगो हमदों आं मा आदा नोंनि चेनेलखौबो एसे
आं फरायस्लाबनो हाखिसैलै फिर थाङो एसेलै आं दा नायखागोन ना टेनसन गैया दा आं बिफ्ले फैखागोन नै ओरै आदाजोंहाय माबा दं नालाय गोजांगा होननाया गोजांगायाखिसै माथो होननायनिसो साइस जाबाय माथो कमेंटा सायालं आरोखि कुनु टेनसन ना करी बेटे हेल' आदा बाजैया मा खालामदों बाजैया ओंख्रि खुरगासिनो दङलै रहित बसुमतारी हेल' आदा दाख्लै निजारागुरियाव लोगो मोनखादोंमोन आं आदा आंनि चेनेलखौबो एसे खोन्था हरदो रनित बसुमतारियावनो दं नामा नोंनि चेनेलालाय ब्रादार जुदि रनित बसुमतारियावनो नोंनि चेनेलखौ खुलिजानाय जादोंब्ला आंहाय खेबसे कमेन्ट खालामहरफिनबाव दे आं खोन्थानो दे ओमफ्राय एसबि प्रडाक्सन आदाया सिनायाखै नामा आंखौ नों खैला मैलानिमोन दा ने ब्रादार खैला मैलानिला येसल' हरदो दे आं खैला मैलानिला आं थाल मोनखाबाय खारन नोंनि बै प्रफाइल पिकचारनि माबाखौ नायनानैसो आं जाज खालामगासिनो दङ दे थारमाने नोंना सिगां चेनेला बेलेगमोन खोमा ओमफ्राय दा सोलायबाय नामाथाय ओमफ्राय नोङो नंगौबा खिन्थाहरबानो जाबाय आरोखि येसल' होनहरदो दे ओमफ्राय रिस्कि बर' हाय दादा बाजैया मा खालामदों नोमबाजैया ओंख्रि संदों सिस्टार दाबो ना फ्राय एवदों खोमा संगासिनो दङ दासो मोनजोब्बायनो माने आं जाथ'वाखै आरो दा बेनो आरोखि रिस्कि सिस्टार गोजोननाय थाबाय ओमफ्राय नोंसिनियालाय मा ओंख्रै ओमफ्राय औ आदसा एसबि प्रडाक्ट औ बेनो ओमफ्राय नों भिडिअ लाबोबाय थाथाराखै नामा रा ब्रादार भिडिअ लाबोबाय थाना हो ओरैनो जास्ट नोंसोरथ' आरो ओरैब्लाबो फ्रिखा नोंसिना लाबोबाय थानो हाखायो गोसोब्लानो थांनोबो हायो दा भिडिअखौ लाबोबाय था ओमफ्राय आं लाबोबायथाय नायखायो आरोना नोंसिनिखौबो नटिफिकेसन फिं फैबाथाय आं नायबाय आरो ओमफ्राय नेमखौल' सोलायदों औ आं आन्दाज खालामखादों आं नायबाय थाखादोंमोन सिगांबो ओमफ्राय दा सोलायनाय नुनायखाय आं माने आन्दाज मोननानै खोन्थाहरखादों आरोखि राधिका नार्जारि आदा 28 डिसेम्बर खालि बारामायाव होयो नामा मा प्रग्राम दं आं सहैनाय नङा होनदां एसे जोंना प्रग्राम दङ बहुदनो 28आवहाय माबानि जोङो ओरैहाय मोनसे आं दहाय भिडिअ खालामदोंमोन मा होनोमोनलायथाय मैनागुरि इक' टुरिजम पिकनिक स्पट अपेनिं जागोन दा बिथांमोना देग्लायसो गोदान फार्स्ट हिसाबैहाय बेखौहाय अपेनिं खालामगोन आरो बेयावहाय माबा मोनसे ओरैनो जास्ट इन्टेलेक्सुयेल नेताफोर बा आर्टिस्टफोरखौ बिसोरो इनभाइट खालामनाय जायाखै जास्ट ओरैनो ल' खालामदों आरोखि फिथा हास'नायल' जागोन आरोखि बेनिफ्राय रहित बसुमतारी औ आदा रनित बसुमतारियावनो दंखायो आंनि चेनेला आंखौबो आंजों भिडिअ'आव लाखादोंमोन आदा अके आंखौ नों लादोंमोन नामा नोंनि भिडिअ'आवहाय दा आंनि माखासे भिउवार्सफोर माने अनोब्ला आरोना बयनिबो हेफाजाब नांगौ जायो दा रनित बसुमतारी ब्रादारनि चेनेल दङ थांनानै लिंकआव थांनानैहाय रनित बसुमतारिनि लिंकआव थांनानै साबसक्राइब खालामनानै हैब्लानो जाबाय आरोखि आखोरा ओरैबायदि लिरदों RONIT रनित बसुमतारी BASUMATRY माने थांनानैहाय सार्च खालामनानैहाय इउटुबाव थांनानै साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौबो दाबायना हैबानो जाबाय आरोखि अनोब्ला आरोखि ना थारमाने जोंबो बेबायदिनो बयनिबो अननाय सापर्ट मोननानैसो जेनेबा मोनसे प्लेटफर्माव थांनो हायो जेनेबा जोंनि इउटुबाव ओंखारनायनि थांखियानो जादों जाहैबाय सोरबा ब्लग बानायग्राया ब्लग बानायगोन सोरबा कमेडियान बानायग्रा कमेडियान बानायखागोन एबा सोरबा बेबायदिनो मा होनोमोनलाय कमेडियान डाइलग होग्राफ्राथ' होखागोनानो ओमफ्राय बेबायदिनो सर्ट मुभि बानायग्राफ्रा बानायगोन बायदि रोखोम आरो सोरबा बायदिया निउस पर्टेल टाइप बानायग्राया बानायखागोन ओमफ्राय जोङो बेबायदिनो इउटुब चेनेलाव ओंखारनायनि हिसाबै सोरनिबा बेबायदिनो माबा मोनसे मोजां खामानि मावनानै होनो हायो नामा एबा सोरबा अलखदाव थानायखौ माबा मोनसे समावहाय जोंबो बोखांनो हायो नामा जोंना बे थांखि दं आरोखि ना इउटुबाव ओंखारनाया दा
दा बेखायनो जा मोनो जों बेखौनो खालामलांनाय जायो आरोखि माने माजे समाय ब्लग माजे समाय बेबायदिनो फेस्टिभेलफ्राव बेफोरबायदि मोसानाय मानायफोरखौबो जोंनि चेनेलावहाय नुलांगोन आरो ओमफ्राय मालाबा समाव माबा मोनसे गोमानाय मानाय मानसि गोमानाय अबावबा माबा मोनसे अलखद जानाय बेफोरखौबो जोङो माने माबा खालामना होयो आरो एक्सप्लर खालामना होयो ओमफ्राय लोगोफोर सोर सोर दङ दे कमेन्ट खालामलायदो एसे जोंना नै मेदामाबो एसे हायलोस्रि जिरायफैबाय आरो ना ओजोंहाय टके मुके केहेना सादि काराब केहेना खा लागि गुया होननाय बायदि आरो ना ना मा होनो एसे माथो गुफुर नुलाय माथोरा माथो आं गोजासिन ना नों गोजासिन जाखोब्रा दहाय माथो आं आदाखौ बावबावदोंसो दालाय ओइ आदा सुकुरसि बि गर्ल्सनि अनार क्या बात होनो हाया दासो मिनिदों आं बावनानै सेन्सार गैबावा नोंखौ आं खोनासंगासिनोबो आरो नायगासिनोबो बिसोर सानैखौ नोंगौ ओमफ्राय मोजां दा मा नायनो मोनागौ नायगासिनो रा आस्सा बड' फिल्मफोरखौ नायबाय था नायखानांगौखा जाखांबाय नामा आस्सा ना एवनायखौ सिन्थाय नुहरदों ना एवनो एवनायखौ सिन्थाय नुहरदों GPS जों नायदों नामा आदा GPS जों द्रन गोनांसो दां मेगना द्रन दंगोनलै आदाना रायलायनायला बेवाइजों मा रायलायनो नोंसो खोस्थोयो ना थोआ नुरादा जोबोद इन्ट्रेस्ट ना जोंना इयो आदाया ओमफ्राय बाजैयालाय माथो बबावथो दंहैयोरा थैसोमहैदों ए गारबाजों खायख'नांनायनि जागोनलै बाराबा थोद रनित बसुमतारी थेंक इउ स' माच आदा बुंथिना होनायनि थाखाय आदाया बाजैजों फट' लानोबा थिगखामोन आंखौ ओमफ्राय बाजै अरिजिनेलखा दा आदा हाहाहा नोमबाजैया अरिजिनेललै फंबाय अरिजिनेलैलाय खावलायावबो दैनो हायो नै दुप्लिकेटखौ नों इदि मोदोमदैनो दहन लागायजाबाय अरिजिनेलसो दे बेलाय बोरैब्रा ओइ आदा नै इलाय अरिजिनेलखायसो ना ने जेबो नङालै उइ हाबा जाखाबायना जोङो जोङोदोलै हनै बायहेरायाव फैलायखादों आसोलफ्रा अरिजिनेल दे रनित बा फंबाय लागा आदा साद्रिबो होख्लायो आदा औलै साद्रिबो होयो नाम लेखले आहे सिलिम तोरे मोर दिल में तोरे मोर दिलो बेतारे ओ अमर जोराल सहिया ओ अमर सिलिम कोड़िया फूले तोड़े दिलो तो फूले कहाँ हेड़सिला रुमाल की ना दिलो तो रुमाल कहाँ हेड़सिला का जाने काकू खुजिसिला जादों दा एसे एसपि प्रडाक्सन फ्रि गैथ'वालै ब्र क्लास जाबाय थायोना आरो फाइनाल एग्जाम जासिगोन अके ब्रादार फ्रि थाब्ला माबा खालामबानो जाबाय एसबि बड' गर्ल्स हाउ नाइस जदि आदै अक्रे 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 नानि सान्दिया बेनो जाथारालै गाराङानो मेल'डियानो गैथारा आंना थसेबसेबनो एसे लानायालाय लादोंमोन सिगां ब्रकेल एसेनो आरोना बाथोन जागासे ओमफ्राय गैया खननायफ्रा मोजाङानो जाया नै रागा जोंबावबायसो जोंना मेदामा
ओमफ्राय दे सोर दङ निउफोर दंब्ला एसे कमेन्टफ्राव लागायहरदो दे एसे रायज्लायबावनोसै ना मावा बाथोन गोथावसो नोंनि गाराङा आंनि दा ना मावा दा SB Production र' एबार GoPro बायनान मट' ब्लगिं बानायनोसै बड' आरो इंलिशनि अके ब्रादार थोस जोंना नैबे SB प्रडाक्टखौहाय आंनि भिउवार्सफ्रा सार्च खालामनानै नायब्लानो जाबाय SB ओमफ्राय प्रडाक्ट आरोना PRODUCT बेखौहाय माने थांनानैहाय नायै बिराद इन्टारेस्टिं लाबाय आरोना अस्ट्रेलियानि बायदिल' रायज्लायखायो इंलिसखौ बिथाङा सोर होननानै कनफिउस जादोंब्ला जोंनि बे पर्बतजरा फोजोबखां क्लाबा जेब्ला दाख्लै थांनाय माबायाव खेला होदोंमोन ना मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय माखासे बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरखौबो लाबोनाय जादोंमोन जायनि फलाव रिंकि ब्रह्म दिप्ति बसुमतारी ओमफ्राय ओरैहाय माबा थमिमोनबो फैदोंमोन प्रेक्टिकेलमोन दा बेयाव ब्रादारा जोंहा एसे इंलिसनि होखावदोंमोन ना ओरैबायदि बोदलादोंमोन नैबे ब्रादारानो आरोना नोंथांमोना निस्सय बिनि चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन नोंथांमोना बुहुत इन्टारेस्टिं मोनगोन आरोखि बिथांनि रायज्लायनायफोरखौ आरोना बुहुत स्पिड होयो अस्ट्रेलियान बायदिल' होखायो आरोना दा बेनो आरोखि जों मोजां मोनो बुहुत इन्टारेस्टिं मोनो बुहुत स्मार्ट ब्रादारा फरायगासिनो दङ आरो दायो खैला मैलानिनोखा साबसक्राइब खालामनानै होनो हागोन आरोखि मैखोम ब्रह्म मोजाङै नुदों माथो आदा औलै नेटनि प्रब्लेम बुहुत माबायदि जाखोथाय जोंनिथिंजाय नेटआ एकदमबारे प्रब्लेम माने मोनसे भिडिअ आपल'ड खालामनोब्लाबो आङो बै बे माबा टावार खाथियावसो थांनांगौ गोनां जायो टावारालाय मथा मथि एक्सुवेलि बेनिफ्राय आधा किल'मिटार बेफोरबायदिल' दं 1 किल'मिटारसो जागोन आरो थेवबो नोगोद प्रब्लेम जायो नेटानो बांद्राय बुंबायदां है नंगौलै नंगौ ब्रादार आं बांद्रायखौ बुङालै थिग ओरै अजनखौ सुनानैसो बुंखायो आङो माने बाराबो नङा खमबो नङा आं मिडिलावसो सुनानैसो बुंखादों दा नोंनि चेनेलाव थांनानै नायब्लानोथ' मानसिफ्रा नुगोन ना नोंनि रायज्लायनायफ्रा मा रोखोम अस्ट्रेलियानि बायदि बाहायनायखौ जायनि फलाव बै माखासे जोंना मा होननांगौ जाखो आङो नाइजेरिया प्लेयार्सफ्राबो बेबायदि रायज्लायबावासो फुटबलारफ्रा ओमफ्राय नों आरो लागावो देन्जारनो ओइ बाय बाजैया लिंहरलै आदा ना सु थाबथानाय गबाय नै माबायदिथो जाखो थसजों नायहरलाय मा जाथो जायामोनलै आहा सु थाबथादों लागा माबालै ब्रादार बै जोंना जिसिबि सालायग्रा नानिया इनि बिमा आरोना ना सु थाबथादों मारैबा जाखो बे ओंखाम गुदुंल' ना नङाबा ओइ बे दाख्लैहाय आंनाबो लोगोआ बिटुएल बसुमतारिया दैयाव मुलि लोंदोंमोन आरोना मोनसे मुलि पेरासटामल ना मा मुलिमोनथाय बे लोंदोंमोन आरो ओमफ्राय बे सायावनि खलथबा मोनसे गोबा थाबावा होमबा बेनो थांफाजोबखादों मैखोम ब्रह्म नोंनि रायज्लायनायखौ जा मोजां खोनाखायोलै आदा नंगौ नंनायालाय है मोजां नङालै ब्रादार माबा लोगोसो जाफालाय लांबाय आंना नङा मोजां जायालै आंना एसे रायज्लायनाया एसे मोजां जाखाया माने हेद साला सैमानि जाला जाना गफिन होग्रा लागाव हरदोलाय अन्थाइजों जाना आहा बाजै नोंनि थाबथानायखौ मानानै सैमासो जोंना जानायनिफ्राय बख'फिननो नागिरदों ओंखारजायाखै आं सैमाखौ सिरि जानो हाया मानो मुगैनांगौ नुवाखै नोङो सैमाफ्रा बख'नानै जाफिनो
7 जन दङ दा बर्थमान ओंखारनो थाङो माखासे बेस्थ' जायो ओंखाम जायो सोरबाबा गोदाना सौग्राव फैयो दा 9 जाफिनलायबाय मोजां आंनि लाइफआव थानायनि थाखाय गोजोननाय होयो आं माने थेंक्सल'द आरोना ओंखाम जानोसो थिनबावबाय रा नै जागोन एसपि प्रडाक्ट ब्र एसे सानजारि स्टाइलनि रायलायनाय अके ब्र माने जानाय नङालै थारमाने जोंना दाबो ओंखाम जाथ'नाय जायाखै आरोना दासो संगासिनो दङ एसे संनाया माने जोंना रेडि जाबाय आरोना ओमफ्राय जानाय जाथ'वाखै ओंख्रिया मोजां नङालै जोंना माबासो नासो बै खानामाखानि सासे मानसि फानफैदोंमोन आरोना बाजाराव बेखौनो आदा फुवाबो नङा ओरैनो बाहाग हिसाबसो लानानै फैदों आं ओमफ्रायबा मा रोखोम जाखोलै ब्रादार एसे रायलायनो रोंथारालै थाबथा थाबथा जायो ओमफ्राय मिनिजानो गिनानै रायलायनाय जाया आरोना मा रोखोम जायो जायोथ' नंगौ जायो जानायालाय एक्सुवेलि रायज्लायबाथ' रोंगोनानो आरोना माने जि बुस्थुखौ बाहायबाय थायो दा रायज्लायबाथ' रोंखायो एक्सुवेलि मानसि रोङि गैखाया थारमाने बेनो आरोना माने रायज्लायबाय थाबाथ' रिमिलायनाय मोनखागोन आरोना बे खारदै होनाय बायदि बे माबा संबा नारजि ओंख्रि संबा खारदै होयोना बेबायदि आरोना ओमफ्राय ब्रादार खबर सबर मोजां दा नोंखौथ' आरो इबो नुथाराखै आरोलै रहित बसुमतारी गुड नाइटसै आदा उन्दुनोसै लोमजादोंलै एसे आदसा इदिसो जालायबाय ने थोद दे ब्रादार दे थेंकिउसै गुड नाइट दे ओमफ्राय मुलि जालै थान्दा बोथोरनि लोमजानाया एसे आलादा रोखोमनि जायो एसे थान्दा बसियो मायो आरोना बारा थान्दा दाजालाबाय जाखायो नंगौ हाउ नाइस जदि आदैया दा नंगौ आदसा नोंबा मा लिरना हरदोंमोनलै र' एसपि प्रडाक्ट ने ए मोनसे जाखायो आदा नाइससो जाहैबाय ए बिदिनोसै ब्र गेजेरावनो दा एसबि बड' गार्लस र' आदसा है हाबफैयाखैलै आदा हाबफैयाखैथ' आंनाव फैयाखै गोदान हरफिनलाय हाबफैयाखैलै आदा माने गोदान कमेन्ट खालाम हरफिनबानो जाबाय आरोना माने बोरैबाबा बिदिनो जायो नों एसबि प्रडाक्टनि उनाव ने बे एसबि बड' गार्लसनि मोनसे दा ओमफ्राय नै दङथ' नायदों आंथ' नोंना कमेन्टआ जेखिया जाया मोननै ना मोनथाम फैबाय खोमालै र' आं गोदान खालामफिनो आरोना बिदिनो जायोलै ला मोननै माने होनदों बाहाय माहाय कमेन्टआ जादों मादैनि चेनेलखौबो एसे बुंना हो आदैनो जादों आदसा बे हाबफैयाखैथ' आंनाव जोंना आरोना नैबे मेदामना चेनेल दं आरोना ओरैनो जास्ट ब्लगिं थगिं बानायथ'नाय जायाखै आरोना माबासो ओरैनो मा होनोमोनलाय माबा मोनसे फेस्टिभेल बा कनफारेन्सफोर जायोब्ला एबा माबा मोनसे जुबुलिफोर जायोब्ला जास्ट बेयाव मोसानाय मानाय एलबामफोरखौहाय खेबनानै लाबोगोन आरो ओमफ्राय बेवहाय आउटलड खालामनाय जागोन नोंथांमोना नायनो एक्साइटेड बा नायनो हागोन ओमफ्राय चेनेला एसे ग्र' जालाङोब्ला बिथाङा ब्लगिं सगिं हेनथेन फावथेना फुरा जालांजोबखागोन आरोना ना खुगाखौ बिदि मोसौ खिबु बायदि दाख्लामब्रा बिदि मोसौ खिबु बायदि खालामबाथाय उदै दाथ'नोसो लुबैखायो आं
ने आदा एरैनो हिनजावखौनो जाखायोनानोथ' आयै बे लाइफआव माला मा बुंला माला खिला फुवालै नै माबा दहाय फावथेन गिफ्ट ए ओमफ्राय जोंना फिसालायाना नै बेबायदि फावथेन गिफ्ट मोनबोदों आरो ना दा नै बे होद नै बेनो बिदि गिफ्ट मोनबोदों आरो ना नै जोंना बेथाया देनांबा जाहोगोन ना जाहोआ जै जाहोआबाथाय लावथि लाना होसोनायाव दंलै बिहाव बिखुनजोनाव खारनानै थाहैखाथोंलै औ नै एसे ओरै होनहरब्रा हेलौ हाय होननानै बुंब्रा नैरा बेयाव नांग्रांगोन नै हेलौ आयं होनहरब्रा नोमायं दं ओमफ्राय सोरबा फैयाखै नामाब्रा माबाफ्रावलाय दिनैहाय एसे गैथारालै आं लाइभआव थाबाय थानाय जायाना सिगांफोर लाइभआव थानाय समावहाय ओरैबायदि माबा फैसैमोन ओमफ्राय दा लाइभआव थाबाय थानाय जायाना दा बेखायनो माबा जायो आरो लाइभआव ओइ आदा ओंखाम जानोसै खोमालै नोंसोरबोथ' जाखांखाबाय जानोसै औ सासे गोदान फैबावदोंमोन नै बे कमेन्ट हरस्रायोब्ला नेनोसै 1 मिनिट ओमफ्राय ओंखाम जानोसै आरोना हाबबायानो नै गोदान फैनाय माथो जोंनालाय मिनिया बर'नि एक्स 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 सोलायो बिबा मा साननानै लिरा नोंनो सोंहरदो मा जायो बे एक्स एक्सआ ओइ सोंहरसाय आदा दे ओइ मिनिया बर' मा जाखो होनहर दे सान्दिया बिफा दंलै आदा मिनियासोरा बेबो फाग्लासो जोंबाथाय जोङो जोदावगायनो नागिरो मानिब्ला एक्स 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 बेंग्लाया चान्स मोनसिगोनलै आरोबा बुंबावसिगोन बियो मा एक्स होननानै बेंग्लाया बुंसिगोन एबाराव बुंथोंसै मा मानोब्रा नायगासिनो दं बे आसोला दाबो ओंखाराखैनो मिनिया गोसा होनब्रा गवा बय हाय आदा आं गवानिफ्राय थेंक इउ ब्रादार गवानिफ्राय हरनायनि थाखाय मा होनदों हाय आदा आं मा होनो गवानिफ्राय जानांगौ गोजोननाय थाबाय बहुद एक्साइटेडलै आंबो गवा थांनो मा खालामनो ओरैबायदि थांफेरनायबो जायाखै एक्सुवेलि ओमफ्राय नै बिदि फेमिलि माबा लाग्रोनाय जाबाय दा सिगाङावबोथ' एसे बेरायनो रोंखायाखिसै ओमफ्राय दा एसे थांनोनो एसे प्रब्लेम मोनसै आरो लाइफआव नुहैनाय ना नुहैला जाखो आं गवाखौ सेसलै उन्दुदोसो होनहरबाय नै दानिया जोंना एक्स भाइया उन्दुदोनो
ओमफ्राय गवा बसुमतारी मा लैथोआव दुगैसिनांगौ आदसा हालेलै नोंसोरजों ब्रादार लैथोआव दुगैनोहाय बहुद मोजांलै सागोरावहाय बेरायनोहाय गवा होनबाथाय गवा ओरैबायदि मोजां मोनखायो आङो नालेंखर बागान मा बागान मालायफोरनि माबाफोरखौ नायो आरोना आङो आयं हरफ्राव सानैमोनहा आयं सानैमोनहा फैया जोंनाव फैया आयं सानैमोनहा थांगौ उनाव लांफायानो आबैमोनावसो दोनहैयो होनदों लांफाया थांनो हाया इसार' फैबायलै गवा ओंखाम जाबाय नामा आं जाथ'वाखै ब्रादार गवा बय जाथ'वाखै ओमफ्राय गवा बय ब्रादार नोंना चेनेल दं नामा ब्रा ओमफ्राय गवा बय ब्रादार नोंसिना मेन न'आ अबेनि जाखो मा गामिनि जाखो एसे कमेन्टनि गेजेरजोंनो खोन्थाहरदो जेनेबा एसे जोंना बेनो दा न'खर फेमिलिया फिसा सिमल फेमिलि होननाया बेनो आरोना मेलेम गैया माथो खर'नि सिङावनो दङ मेलेम गोबां फेमिलि खालामाखौनो नै मा मावनांगौ जाखोलै सेसलै उन्दुदो लाइट सिखारदों जोंना एक्स बाहाया नै जोंना बाजैनो ना सुवा थाबथा गाथिबायो ओइ ना सुवा गबाय अ बिदिसो थोद थोद जारलालै ओमफ्राय आदा नोंसोरलाय लाइफआव फैया निउ इयाराव हौरे रानि गाथोनजों बेरायहैनायनो नागिरदों आङो मा रोखोमथाय आं नुफेराखैलै बोरैबा हौरे रानि बाक्सा बर्डारनोलै बोरैबा रानि गाथोन हाजो सेराव आं नुफेराखैनो दाबो जायगाखौनो नुखायाखै आङो बै जोंना सासे माबा दङ लोगो दं बेजों थांनोसै आङो बिसोर बे बोरै लिंलांथोंसै बेरला जामायजोआ गारि सोनो कम्पानियाव गारि फैदों हेरल बसुमतारी मोसौ बेदर दंना गैयालै नुदों नै हेरल बसुमतारी कृष्ण कमेन्ट हरनायनि थाखाय थेंक इउ ब्रादार ओमफ्राय जोंना मोसौ बेदरखौ लाथ'नाय जायाखै ओरैनो जास्ट जोंना दाउ बेदर अमा बेदर थागोन बाजारावलाय मैया मा बायखो बाजारफ्राव मा बायखो जा मोजांलै फैसै बाजारा अबेने आं महायनि हगारदोंमोनलाय रा माबासो होनदां एक्सप'सोमोनदां ए औ बिफर बर' हेल' बाहागि आं फैफिनबाय अके बिफर बर' भाइ बरिया फैफिननायनि थाखाय नोंखौ नेखादोंमोन आङो दहननिफ्राय
बिफोर बर' चेनेल दं इनोबो साबसक्राइब खालामना होनो हागोन आरोखि ना आंनि भिउवार्सफ्रा बेनो बिपर बर' दा हेरल बसुमतारी बर'दिनाव थांजागोन ना थांजायारा बिलकुल फैनो हागोन रा ब्रादार जानाय लोंनायनि बोथोरावलाय माथो थर बेरला मा होननांगौ जाखो बुंथ'ला आं नोंसिनि न'आव थांजागोन बा जोंनि न'आवबो फैजागोन ओरैबायदि फैनो हागोन आरोखि ना बिपर बर' हेपि फेमिलि ओमफ्राय गवा बय आं मा बामुनगाव आमलायगुरिनि आसा थाबाय नोंखौ लोगो हमगौमोन आंहा औ मा होनो मोनगोन ना आस्सा बामोनगावनिसो ने बे बिग्रायमोनखौ मिथिगौ बिग्रायमोनखौ जोंना बादा फाग्लानि फिसालाया बिग्राया बादा दांफाग्लानि फिसाला बिग्रायमोनखौ मिथिगौ ओमफ्राय बामोनगावनिबाथ' आं थांबाय थायोलै ब्रादार नोंसिनिथिंजाय हरैहाय एकदम होदला लांबाय थाथारखायो आं मालाबा मालाबा आस्सा बिसिनि न'नि बोरैथिंजाय गारलाबारिजों नामा एसे कमेन्टआव एसे हरबावदो दे गारलाबारिजों ना माजों ना ब्रादार जसुवामोननि बोरैजाय हेरल बसुमतारी नोंनि मा होनो नाम्बारा आदसा हेरल बसुमतारी आं दा नोङोहाय माबा पार्सनेलि हरगोन आङो दे नोंनि माबायाव थांनानैहाय ओमफ्राय नोंनि माबायावहाय दा डाइरेक्ट बेनिफ्राय मेसेजनिफ्राय आं हरगोन आङो दे स्पेसियेलि नोंनोहाय मोनगोन दे बिलकुल खुनु टेनसन गैया आरोखि नाम्बार हरनायाथ' आरो गेदेर खोथा नङाना आंथ' सिख्ला नङा सिख्लाफ्रासो हरा जेनेबा सोरबा बायदिया फसायनाय नुब्ला हरखोमायो जेनेबा आस्सा आमलायगुरि बिदिब्लाथ' गोदो आमलाय दंथारोमोनलै गवा गय आंनि बिनानावखौ हाबा लाबाय दा जेदा नोंनि बिनानाव बबेखौसो लाबोदों ना माइला बिग्रायालाय ना माथो हाबायाथ' लाबाय र' इसेलै आङो हिन्जावा महायनि मा गामिनि आं हाबायावबो थांनाय जायाखै नालाय आं मिथिया आरोखि ना बिग्राया महायनि हिन्जाव लाबोदोंखौ आं डिटेल्स खबरबो गैया आरोखि ओमफ्राय नोंनि असे बिनानावखौ लाबोफैदों नामा ब्रादार जेनेबा ओमफ्राय कम्पानियाव गारि हाबफैदों दा दानिया बिफर बाहागि लोगोफोर मेरला लाइभ फैदोंमोनलै नायदो गासैखौबो फल' खालाम दे सासेयावल' थाबाय थानो नाङा बयबो माने एसे लाइभआवहाय थाङोब्ला एसे मोजां मोनो आरो नोंबो जुदि लाइभआव फैनो हायोब्ला फैबानो जाबाय वाच टाइमफोर नांगौ गोनांथि जायोना ना लाइभ होजायोना होजायामोनलाय साबसक्राइबारा माबा थायोब्लाथ' आरो होनो हाखायो जेबो नङा लाइभआव होबाय थाबानो जाबाय लोगोफोरनिहाबो थांबानो जाबाय दे नायहैबानो जाबाय फैखादों लाइभआव नै बुहुद मानसिफोर फैलाबायदों फैदो लोगोफोर दसे रायलायनि नै रैसुमैयाबो होदोंमोन लाइभआ रैसुमैबो होदोंमोन ओमफ्राय सोर होदोंमोनथाय बेबो होथिदोंदां नै इलायनो बेरलाबो होदों लाइभआव आं एसके बड' ब्लग न'निया आंबो लाइभआव दं मा नायाखै नोंलाय नङाला जोदोलानो मा होननांगौ जाखो र' बेखौ बारनानै जोनाया आङो र' जामाइजो होननानै हाल्लाखौ र' आं एसके बड' ब्लगसो जामाइजो आंनि लाइभआव मानो फैयाखै नों नुना फैयाखै नों जामाइजो नुना जामाइजो
लागाव हरबाय साथामल'खासै लोगोफ्रालाय साथामजों इन्टारेस्ट जायोलै जोंना बिनबा बुहुद मोजां जालायलाङो साथामल'बानो नै Hello, Bazai Sona, Happy New Year. Zai Kobita Kla. Joseph Kla. Kobita Demari. Mozang. Joseph Sar. Borgeyari Kla. Nanti Borgeyari sama nama kita yang sama hidup. Kla sampai kan benar yang kita gak bisa nilai data. Kata kita ya. Mana nih jatuh. Kan jatuh mana nih? Itu mabaya. Jangan wale. Bazai Sona, मा खबर? आंना खबरा बिराद मोजाङै दं। yang एकदम लाबायगासिनो दङ। जसेफ नार्जारि हा आब' नानि आंहाथ' खिलाखायो। एस मोदोमब्रो एसार नोंखौ लायदि बादाबा कबिता दैमारि मालायफोरनि कमेन्ट नायदों दे लोगोफोर एसे मालायफोरनि लाइभ नायदों आनो आंबो लाइभआव दंखायो माने आंबो मालायफोरनिखौ नायदों आरोना बेरला बर'निखौ नायदों आं जोबोद कमेन्ट फैयो हिन्जावफोरनाव थांसिनखायोलै ओइ आदा थेंक इउ सै दे आं ओंखाम जानोसै लाइभआव नै नोंनि माबाखौल' नायफ्लाङो गुड नाइट आदै जाम औ दे नानि दे गुड नाइट आदै मा आस्सा लास्टआव नोङो फरायहरदो लास्टआवहाय मा लिरदोंमोन आदा बाय बायसै आदा औ दे गुड नाइट अल